जों दिनै गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ पर्बतजरा जिल्ला ब्रह्म धोरोमनि पुरहित आरो प्रसारकफोरखौ बिथांमोननि बर' समाजाव होलांनाय बिहोमानि थाखाय बाख्नाय बिलाइ गथायनाय मोनसे हाबाफारि लादों। आरो बे हाबाफारिखौ जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म एकाडेमि, काजिगाव, बेयाव जोङो लादों। 100निबो बारा पुरहित आरो प्रसारकफोर बेयाव जमा जादों। बिथांमोनखौ जोङो मान होनानै बिथांमोननो बाख्नाय बिलाइ, सार्टिफिकेट होदों मोनसे आरो लोगोसे गांफा गांफा आर'नाइ। जोङो गुरुदेब कालिचरण ब्रह्म ट्रास्टआ मोनसे आफाद जानानै, मोनसे दालाय आफाद जानानै जोंनि बिमा आरो बिफाखौ जोङो मान होदों। जों बयबो मिथिगौ, बैसागु समाव एबा गोदान बोसोराव गावनिख्रुइ देरसिनफोरखौ खुलुमनानै मान होयो, गामसा गोदान, गस्ला गोदान, आर'नाइ गोदान होनानै मान होयो। बे मान होनायखौ जोङो नैबे धोरोमनि आफादाव गांसे सार्टिफिकेट होनायनि गेजेरजों जोङो मान होदों। आरो जों मिजिंथिदों, बे मान बिलाइ, जायखौ जोङो बुंदों बाख्नाय बिलाइ, एप्रिसिएसन सार्टिफिकेट, बेनि गेजेरजों साफ्रोमबो पुरहित आरो प्रसारक आइमोन आफामोनहा थुलुंगाखांगोन आरो बिथांमोननि मोनसे सिनायथि जागोन, बेखौ जोङो फोथायो। आरो बियो जोंनि नैथि मोनसे हाबाफारि। सिगांनि समाव जोङो सनितपुर जिल्ला, बोखावजायै सनितपुर जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनि गोबां पुरहित आरो प्रसारकफोरखौ जों बेबायदिनो एप्रिसिएसन सार्टिफिकेट गथायनानै जोङो मान होदों। नैबेनि उनाव जोङो आरो गुबुन गुबुन जिल्लायाव जोङो लालांबाय थागोन। बियो जोंनि मोनसे एक्सन प्लेनाव दङ। दा जोङो बुंनांगोन, गुरुदेब कालिचरण ब्रह्म बाबाया जाय धोरोमखौ जोंनि बर'नि गेजेराव फोसावलांदों, बेखौ फोथांनानै लाखिनांगौआ गोरलै बाथ्रा नङा। पुरहित बाबामोनहा, आइमोनहा, प्रसारक बाबामोन, आइमोनहा आनकन्डिसनेलि बिथांमोनहा सेक्रिफाइस खालामनानै खामानि मावबोदों। हाबा हुखायाव बिथांमोनहा पुरहित जाबोदों, ब्रह्म धोरोमखौ फोसावदों। दा बेनिखायनो बिथांमोननि जे समाजाव होनाय कन्ट्रिबिउसन, बेखौ जोङो मान होदों। जर'खायै दिनै पर्बतजरा जिल्लानि पुरहित, प्रसारक आइ आफामोनखौ जोङो मान होदों। बिदिनो मोनफ्रोमबो जिल्लायाव जोङो पुरहित आइमोन आफामोनखौ थुलुंगाखांहोनो थाखाय जोङो जानजि खाफ्रादों आरो जोङो एक्सन प्लेन बायदियै जोङो खामानि मावलांगोन। दिनैनि बे हाबाफारियाव जोङो दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि मानगोनां भाइस प्रेसिडेन्ट भतेन्द्र बसुमतारी बाबा, निरन्जन ब्रह्म बाबा, लोगोसे सेक्रेटारि जगत चन्द्र ब्रह्म बाबा, बिथांमोनखौ जोङो मोननो हादों आलासि महरै। आरो क'क्राझार जिल्ला ब्रह्म धोरोम आफादनिबो गाहाय नेहाथारि खालेन्द्रनाथ बसुमतारी बिथाङाबो बाहागो लादों। आरो दसेनि उनावनो जोंनि मानगोनां एमपि लकसभानि जयन्त बसुमतारी सारा गाहाय आलासि महरै बे हाबाफारियाव बाहागो लाफैगोन। जोङो जोबोरै गोजोननाय मोनदों, बे हाबाफारियाव पर्बतजरा जिल्लानि मोनफ्रोमबो आन्सलिकनि 500निबो बारा सुबुंफ्रा बेयाव बाहागो लादों आरो जोबोरै गाजा गोमजा जादों। फुंनि समाव जोङो बिफां गायनाय हाबाफारि लादों, गुरुदेबनि मुसुखायाव बिबार बावनाय आरो जयग आहुति जोङो लादों। बेबादिनो जोङो हाबाफारिखौ दासिम जोङो लागासिनो दङ। आरो जोङो मिजिंथिदों, जोंनि बे मान होनायखौ साफ्रोमबो पुरहित आइमोन आफामोनहा गोसो गोथारजों गनायथि होगोन, आजावनानै लागोन। साबायखर।